प्राइमारिनि सिङाव थानाय गाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै जों मानो बेवहाय जमा जादों आं थोंजोङै बुंनोसै। जमा जानायनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जोंनि UPPL दोलो बा राजखान्थि हान्जाया थांनाय 1915 मायथाइनि 15 आगस्तआव 5 आगस्तआव दतमानि रंजासुलि फोराव UPPL हान्जाखौ दाजेननाय जादोंमोन। दा UPPL हान्जाखौ ओइदिनखालिनो UPPL दोलो राजखान्थि हान्जा होननानै गायसनजेननाय जादोंमोन। बे दिननिफ्रायनो दिनैसिम बोसोरारि खालामै जोंहा 80 बोसोरारि खुंनो लादों। दिनै जोंनि रायखंबारि प्राइमारि UPPL दोलाबो बेखौनो नोजोर बोनानै गोजौनि सेन्ट्रेल ब्लकनि डिस्ट्रिक्टखौ निर्देश मोनबाय। डिस्ट्रिक्टआ ब्लकआ प्राइमारिखौ थिग बेफोरबायदिनो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो प्राइमारि बा ब्लक डिस्ट्रिक्ट जेरावबो बे जोंनि UPPL दोलोनि जोनोम सानखौ फालिनो बयबो थाग थियारि जादों। बेबायदिनो जोंबो दिनै जोंनि रायखंबारि मैखोम राजखान्थि दोलो जाबाय होननानै जों दिनै नैबेनि दिनजों दिनैनि दिनजोंनो जोङो रायजो राजाफोरनो मेसेज होनो थांदों। दा बेखौ जोंहा बेजों लोगोसे मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनैनि बे 5 आगस्त खालि बे UPPL दोलोनि जोनोम सानखौ फालिनायाव बा बार्थडेखौ फालिनायाव जोंना प्राइमारि कमिटिया जे खुंबाय जेला जोंनि आफादगिरि प्राइमारि कमिटिनि आफादगिरिया थाथारनांगौमोन। दा बिथाङा मोनसे एंगारनो हायै ओरैबायदि समस्यायाव गोग्लैनायखाय बे जोंनि आफादगिरि सारा दहाय आंनो फनाव अलरेडि मेसेज हरबाय जे आङो मोनसे जायगायाव ओरैबायदि आर्जेन्ट खामानि लानानै फैनांबाय। दा आदा मोनियाल सेक्रेटारि আপনি অলপ সহায় কৰক দাদা। सेलुट लानो थाखाय बयखौबो खावलायदों जेब्ला गोजौआव फिरफिलाया बिरो। सेलुटजों लोगोसे बयबो स्ल'गान होफाबानो जाबाय। जोङो स्ल'गान होगोन। नैबो हमना नैबे मोनसे स्ल' हमफानानै बेखौ स्ल' खालाम। आसै लांग्रो बेखौ नैखौ ओरैनो गोग्लैनाय लोगो लोगो सेलुट लादो बयबो। इबुथार सेलुट। UPPL long live! Long live! Long live! UPPL long live! Long live! Long live! Pramod Bora long live! Long live! Long live! Pramod Bora long live! Long live! Long live! UPPL Zindabad! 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 UPPL Zindabad! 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 Pramod Bora Zindabad! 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 Pramod Bora Zindabad! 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 UPPL long live! Long live! Long live! UPPL long live! Long live! Long live! Pramod Bora long live! Long live! Long live! Pramod Bora long live! Long live! Long live! Thank you.